हेलो फ्रेंड्स, बयनोबो गोसो गोरबोनि अननाय आरो गोजोननायखौ हरबाय। लोगोसे नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो गासिबो अबं गसाइनि अननायाव गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव गोदान खौरां लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो गासै गोदान रादाबखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलां आरो भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो गिबियाव गुरै आरज। फैदो लोगोफोर बिदिबा दिनैनि खौराङाव। गिबि रादाबाव दङ दिनैनि 1 जुन मुलुगनां यगा सान। बे सानखौ भारतजों लोगोसे मुलुगनाङै फालिदों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बे सानखौ फालिनानै बुंदों दि मेडिकेल साइन्सआबो यगाखौ बजबनानै लादों आरो डाक्टारफ्रा गावनि रैखाथिनि दाहाल बानायना लादों होननानै। मुलुगनां यगा सानखौ दिनै हादरनाङैनो फालिनाय जादों आरो बे सानखौ लोब्बा खालामनानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो यगा खालामनानै बे सानखौ फालिदों। गाहाय मन्त्रि बिथाङा यगा सानाव हादरनि थागिबिफोरखौ बुङो दि जेब्ला कर'नाया सिरियै मुलुगनाङैनो गोसारदोंमोन, बे समाव रावबो हादरा बेजों गोसोआरियै बोलोजों दावहा नांनो थाखाय थियारि नङामोन। बेफोरबायदि समाव यगाया गोसोनि बोलोखौ बांहोनायनि राहा खालामो। यगाया सुबुंफोरखौ फोथायहोयो दि बे बेरामजों दावहा नांनो हायो होनना। गाहाय मन्त्रि बिथाङा लोगोसे बुङो दि थांनाय 1 खावसे बोसोराव भारतजों लोगोसे गोबां हादरफ्रा बे गेदेर खैफोदजों मोगा-मोगि जादों। गोबां हादरनि थाखाय यगा साना गोजाम हारिमुआरि फोरबो नङा। जेंनानि समाव एसेबां खैफोदनि समाव बेखौ गोरलैयैनो बावगारनो हायो, नाथाय मानसिफोरनि गेजेराव यगानि उत्साहया बांसिन जादों होनना बुङो। गाहाय मन्त्रि बिथाङा लोगोसे बुङो दि जेब्ला भारतआ इउनाइटेड नेशन्सआव मुलुगनां यगा सान फालिनायनि बाथ्रा लाखिदोंमोन, अब्ला यग बिगियाना मुलुगनि मोजां खालामगोन होननानै सानदोंमोन। दिनै बेनो जादों आरो बेनिखाय भारतआ इउनाइटेड नेशन एबा WHO जों लोगो जानानै मुलुगाव यगा एप बेखेवनो थांगासिनो। बे एपआव यगानि भिडिअ गुबुन गुबुन रावाव मोननो हागोन होनना हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा फोरमायो। यगानि गेजेरजों गोग्गो साननाय, गोग्गो देहा, मेलेमनि सान्थौआ बाङो। बे बाथ्राखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बुंदों। मुलुगनां यगा सानखौ हादरजों लोगोसे रायजो नाङैनो गुबुन गुबुन ओनसोलफोराव कभिड प्रट'कल मानिनानै दिनै फुंबिलियाव फालिनायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय सदर सहर क'क्राझार नोगोराव थानाय क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि इनड'र स्टेडियामावबो बिटिसिनि गेलेमु बिफान आरो क'क्राझार जिल्ला खुंथायनि जुथाइ बानजायनायाव कभिड प्रट'कल मानिनानै फालिनाय जायो। फुंबिलि 6:30 रिंगायाव गासिनिथि मुलुगनां यगा सानखौ आलारि बाथि फोजोंनानै बेखेवना होयो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ। बे हाबाफारियावनो आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, जायगानि MLA लरेन्स इस्लारि, बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा अरुकुमार दे सम्पक, रेवरवा नार्जारि, बिटिआरनि IGP DLR बिश्नय आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मेगनेथि दाहालआ बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मआ फोरमायो दि यगा खालामनाया साफ्रोम नोगोरारिफोरनि गोग्गो देहा दाफुंनायनि गुबै मोन्थोर। आंबो गोबाव समनिफ्रायनो यगा खालामनानै फैदों। यगा खालामनाय हुदाया गोग्गो सावस्रि दानाय होनना मेडिकेल साइन्सआबो यगाखौ गोनांथि होदों होननानै बुंथियो। आरो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो यगा खालामनायखौ गोनांथि होनाया जोबोद बाख्नायथाव होनना बुंथियो। बेराफारसेथिं बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ साफ्रोमबो नोगोरारिफोरनो मुलुगनां यगा साननि गाहाम हामलायथि बावहरना यगा खालामनायनि गेजेरजों गोग्गो साननाय आरो गोग्गो देहा दाफुंनो हायो होनना रोखा फोरमायो। थामथि रादाबाव दङ आगुनि कंग्रेसनि MLA रुपज्योति खुर्मीया BJPआव हाबबाय। गोबावै हाबनायनि थाखाय बिथाङा निमाहा बियो BJPनियाव। दिनै बावैसो सिगां कंग्रेस दोलोनिफ्राय ओंखारनाय रुपज्योति खुर्मीया BJP दोलोआव हाबबाय। धेमाजिनि गिरुकामुखआव गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बाहागो लानायाव BJPआव हाबो खुर्मी बिथाङा। हाबनानै बयखौबो साबायखर बावो रुपज्योति खुर्मीया। धेमाजिनि NSPC जथुम न'आव BJPआव हाबदों खुर्मी बिथाङा। BJPआव हाबनानै BJPनि नेमखान्थिनि बागै बाखोनायो आरो उल्था फारसे कंग्रेसनि दैदेनगिरिनि बेरेखा गोख्रों राव होयो। बिथाङा बुङो दि राजखान्थियारि महरै तामिनबा साहा माहारनि दैदेनगिरि महरै बिथांनि गिबि खामानिया जादों सरासनस्रा सुबुंनि खोथा साननाय, अब्लासो माइन'रिटियाव सोलायनाय नङा होननानै बुङो। लोगोसे बिथाङा BJPआव गोबावै हाबनायनि थाखाय दुखु मोननाय फोरमायो। खुर्मीया लोगोसे बुंबावो दि कंग्रेस दोलोआ दा थांखि गैया, दोलोनि गुबै मावथिखौ नोजोर होआ होननानै अजद होयो। लोगोसे बुङो दि बिथाङा रायजोनिफ्राय अननायनि अनगायै जेबो नागिरा, बिथाङा खालि गावनि खामानि मावलांगोन। मख'जाथावदि रुपज्योति खुर्मीया मरियनीआव बाइ इलेक्शनाव BJPनि जानानै बिजाथि गेलेनायनि सम्भावना दङ। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जम्मु काश्मीराव सोलिबाय थानाय एनकाउन्टाराव सासे उदखारिनि जिउ खहा जादों। जम्मु काश्मीरनि बारामुल्ला जिल्लानि सब्रे ओनसोलाव सोलिबाय थानाय मोनसे एनकाउन्टाराव सासे उदखारिया गुलि गावजानानै जिउ गोमादों। बे एनकाउन्टारा सिकिउरिटि फोर्स आरो उदखारिफोरनि गेजेराव जादोंमोन। जिउ गोमानाय उदखारनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै होननानै काश्मीर जन पुलिसआ टुइटारनि गेजेरजों फोरमायो।
बिनि सिगाङावबो काश्मीर पुलिसा उरि ओनसोलनि बारामुल्लायाव नार्क टेरर मुदलखौ फोजोबदोंमोन आरो गोबां बिबांनि हेर'इन मोनदोंमोन, जायनि बाजार बेसेना 45 कौटिमोन। बेजों लोगोसे 60 सुबुंखौ हमनो हादोंमोन। बे उदखारिफ्रा माबोरै हाथियारफोरखौ लांलाय लाबोलाय एबा दैथायहरनायनि राहा खालामगासिनो बेनि बागै नायबिजिरगासिनो दं होननानै एएसपी राइस महम्मदपुरा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। पिस्तल दिन्थिनानै साबा सेंग्राया सासे उन्दै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। हादोराव जिनाहारि बायदि मुगैथाव जाथाया बांनायनिफ्राय बांबोनाय नुनो मोननाय जादों। साबा दुथांनि सेंग्राया पिस्तल दिन्थिनानै सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे मुगैथाव हानजा जिनाहारिनि जाथाया जादों उत्तर प्रदेशनि हरदयाव। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला 15 जुन खालि गाग्लोबजाग्रा हिन्जावसानि नखरनि सोद्रोमाफ्रा बिमायंनि फिसाजोनि हाबायाव थांदोंमोन। हिन्जावसाया हारसिं थानायखौ मिथिनानै गामिनि साबा सेंग्राया फैयो आरो पिस्तल दिन्थिनानै थिखांना लानानै थाङो। बिनि उनाव आबादथिलिनि गेजेराव लांनानै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामो। नखरनि सोद्रोमाफ्रा न'आव फैफिननायाव जाथायनि बागै हिन्जावसाया फोरमायो। बे जाथायखौ मिथिनाय लोगो लोगो हिन्जावसानि नखरा पुलिस थानायाव अजद होयो। पुलिसा जाथायखौ मिथिनो मोननानै एएसपी सिअ'जों जाथाय जायगायाव सौहैयो आरो सुबुंफोरखौ सोंथि खालामो। पुलिसा दासिम जाथायनि 3 दायनिगिरिखौ हमनो हादोंब्लाबो गुबुन 2आ खारखोमानानै दं होनना मिथिहोदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। उननि समाव बेबायदिनो गोनां बर' रादाब नायनो हागोन। गोजोन्थों।